मोनसे बिग ब्रेकिं निउज बनसुनि दैदेनगिरिखौ माखासे सुबुंफोरा गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। मैया उदालगुरि जिल्ला बनसुनि सुबुं गमा हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मिरु बनसुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि बिमल बसुमतारीखौ न'फारसे फैबाय थानाय समाव हरनि 11:30 समाव भबानिपुर टल गेट खाथियाव गाज्रियै गाग्लोबो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिमल बसुमतारीया बनसुनि बिबानगिरि महरै मोनथिनायाव माखासे सुबुंफोरा लहानि रडजों बिमल बसुमतारीनि खर'आव गाज्रियै बुयो। बेबादि समावनो जाथायखौ खोनानानै जायगायाव थानाय पुलिसफोरा नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों बिमल बसुमतारीखौ रैखा खालामना बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय लाङो। नाथाय बे हस्पिटाला बिमल बसुमतारीनि गोब्राब हालोदखौ नुनानै गुवाहाटी GMCHआव दैथायहरनाय जायो आरो बिथांखौ GMCHनि ICUआव एडमिट खालामनाय जायो। मुंख'नो गोनांदि मैया बनसुआ उदालगुरि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ जिल्ला प्रशासना गनायथि होआखैमोनब्लाबो बनसुआ उदालगुरि टाउननि राजा लामाखौ बेंथिनानै नो बड'लेण्ड नो रेस्ट डिवाइड आसाम 50-50 जोंनो नांगौ बड'लेण्ड वी वान्ट जास्टिस बायदि स्ल'गेनजों उदालगुरि टाउनखौ गोमखांहोयो।